खुलुमबाय, आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ सिगाङाव जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 19 मार्च 2021 मायथाइ। नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। मैया थांनाय बिस्तिबारखालि इउपिपिएल दोलोनि लरेन्स इस्लारि आरो बिपिएफ दोलोनि प्रमिला रानी बिथांमोना 30 नं कक्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनिफ्राय कक्राझार मावख'आव गाव गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। 31 नं सिडली बिधान सभा बियाबनिफ्राय बिपिएफनि चन्दन ब्रह्म आरो इउपिपिएलनि जयन्त बसुमतारीआबो गाव गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। मुंदांखा खमलायगिरि गीता बबितानि बिनानाव रितिका फगतआ गावखौनो फोजोबना लायो। थांनाय 17 मार्च बुधबारखालि 17 बोसोर बैसोनि रितिका फगतआ गावखौनो फोजोबना लायो। राजस्थाननि भरतपुराव जानाय मोनसे खमलायनाय बादायलायनायाव बाहागो लानानै जेननायनि उनावनो दुखु नांना रितिकाया गावनि जिउखौ फोजोबना लायो। खमलायनाय बादायलायनाया मार्च दाननि 12 आरो 14 खालारखालि जादोंमोन। जाथायनि सायाव दाबो नायबिजिरगासिनो दं होनना डिएसपि बिथाङा बुङो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फिन खेबसेबाव दावबायफैनायखौ नुनो मोन्दों। बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिं हाबायाव बयबो गाव गावनि दोलोखौ लाना फोसावदिंनाय नुनो मोन्दों। बे समावनो नरेन्द्र मदिआबो बिजेपि दोलोखौ गोख्रोंसिन आरो रायजो राजानि गोसोखौ बोनो थाखाय आसामनि करिमगन्ज बरां भेलियाव फोसावदिं मेल खुंफैदों। बिथाङा मेलाव बिजेपिनि मावनाय हाबाफारिनि हिसाब होना रायजो राजाखौ गोसो बोनाय नुनो मोन्दों। 33 नं बिजनी बिधान सभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनो नागिरनाय देंखोगिरि बिग्राय ब्रह्मआ उदां बिजाथि गसङालासैनो इउपिपिएल दोलोजों थाफाना हाबा मावलांनो थिरांथा लाबाय। आइसिइउआव थिसननाय सासे आइजोखौ जिनाहारि खालामदों। राजस्थाननि जयपुरनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव सासे आइजोआ नार्सिं स्टाफखौ जिनाहारि खालामनायनि दाय जाबसिनदों। 30 बैसोनि आइजोआ सल्वे हस्पिटालाव सार्जारिनि थाखाय आइसिइउआव दंमोन। बियो अक्सिजेन सपर्ट लागासिनो दंमोन। बियो खुगाजों सोदोब हगारनो हानाय आरो आखाइजों गावखौ रैखा खालामनो हानाय अबस्थायाव गैयामोन। बे समावनो दायनिगिरि खुशीराम गुर्जारआ जिनाहारि खालामो। मिथिनो गोनां जे आइपिसि 375 नि जोहै आइजोनि आथोनाव दांनायानो जिनाहारिनि बाहागोआव गोग्लैयो। दायनिगिरिखौ खानाय जाबाय। अफलाइन थानानैबो वाट्सएपआव चाट खालामनो हागोन। रावबो नोंखौ डिस्टार्ब खालामनो हानाय नङा। नोंथांमोना जुदि अनलाइन थाना वाट्सएपआव चाट खालामनायाव प्रब्लेम जायोब्ला एबा गुबुन नोंखौ अनलाइन नुना डिस्टार्ब खालामोब्ला नोंथांमोना बे मोनसे ट्रिकनि गेजेरजों वाट्सएपआव अफलाइन जानानैबो चाट खालामनो हागोन। बेनि थाखाय प्ले स्ट'रआव थांनानै वा बबल फर चाट एप डाउनल'ड खालामनायनि उनाव एपनि पारमिसन एलाउ खालामनानै चाट खालामनो हागोन। बेनि गेजेरजों नोंथाङा चाट खालामनाय आरो नोंथांनि लास्ट सिनखौबो नुनाय नङा। दिनै रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।